दिनैनि इउपिपिएल सरकारा मा बुजिदों जों बुंनो रोङा 16टा डिपार्टमेन्टनि खोथा बिसिनो हरनाय बेखौसो जोंबो मिथिगौ बे डिपार्टमेन्टनि सायाव स्टेट गभर्नमेन्टआबो अभारटेक खालामनो हायाखै खारना जाहैदों बे डिपार्टमेन्टफ्राबो जोंनि भारत संबिधाननि 246 आर्टिकेल 7 शेड्यूलनिफ्राय मोननाय 246 आर्टिकेलनि भारत संबिधाननि 7 आर्टिकेलनि 7 शेड्यूलनि जेनेखि माबायाव दङ जेनेखि थख' संबिधानाव दङ इउनियन लिस्ट दङ स्टेट लिस्ट दङ कंकारेन्ट लिस्ट दङ दा जोंनाबो बे 7 शेड्यूलनिफ्रायनो जोंनि डिपार्टमेन्टखौ होनाय जादों दिनैहाय जोंहा सामार सेसन जादों बे सामार सेसनाव जोङो फार्स्ट आवार 1 घन्टा जोंहा कुइसन नांगौ थायो बे प्रथम फार्स्ट आवाराव 1 घन्टायाव आङो मोनसे कुइसन होदोंमोन बे कुइसना जाहैदों माने व्हाट इज द प्रेजेंट स्टेटास ऑफ अदालगुरि पार्लियामेंटारि सेगमेंट आं बेखौ होदोंमोन आरोखि किन्तु थांनानै नुहैबाय बे कुइसना ड्रप आउट जादों आरो बे कुइसननि एन्सारखौ होनाय जायाखै दा जोंनि बिटिसिआव अर्थात 6 शेड्यूल बिटिसिआव बे मोनसे रायजो राजाफोरनि लुबैनाय रायजो राजाफोरनि नङा गासैबो सुबुङानो दिनैहाय लुबैदों जे बिटिसिआव जे पार्लियामेंटारि सेगमेंट मोननै जानांगौ क'क्राझारा इतिमध्ये जाबाय मोनसे सेगमेंट आरो अदालगुरि हिसाबैबो जोंहा लुबैनाय दङ 2007आव ड्राफ्टिं जे माबा डिलिमिटेशन एमपि डिलिमिटेशन ड्राफ्टिं कमिटि एबा ड्राफ्टिं खालामनायाव जोङो मोननै जोङो नुदोंमोन आरो बे हिसाबैनो दा फैयै क'क्राझारनि बादै अदालगुरि जे पार्लियामेंटारि सेगमेंट जानांगौ बेथ' जायाखै मा खालामदों आनफर्चुनेटलि बेनिफ्राय 6टा एमएलए सेगमेंटखौ लानानै बेखौ अदालगुरि पार्लियामेंटारि सेगमेंटआवसो सोनायनि एनाउन्सखौ होनाय जादों जोङो बेखौनो बुंदों बेनोमोन जोंना जों गुबै बेखौनो जोङो बुंदों जे बिटिसिआ जादों 6 शेड्यूलाव थानाय कुनु सेगमेंटखौ एमएलए सेगमेंटखौ माने दस्रा बिटिसिनि बाहेरायाव थानाय आसामनि सेगमेंटजों बेखौ खालायनाङा खालामनो मोना खालामनो हाया किन्तु दिनैहाय इउपिपिएल सरकार थासान्दियावबो दिनैहाय बिसोर रायजो सालायनाय सत्तेयावबो गां दिनैहाय अदालगुरि बाक्सानिफ्राय 6टा बिटिसि 6 शेड्यूलनिफ्राय एमएलए सेगमेंटखौ लांनानै अदालगुरि गायहोनाय जादों आरो बे प्रश्ननि एन्सारखौनो आं लुबैदोंमोन दा आनफर्चुनेटलि दिनैनि हाउसआव बिथांमोनहा बे प्रश्ननि एन्सारखौ होआखै बेखायनो जोङो दुखु मोननानै बुंदों जोङो खुद्रिनानै बुंदों एसेम्ब्लियाव दिनैनि दिनावहाय बिटिसिआव सावरायनांसिगौ एजेन्डा गोनांसिन एजेन्डा होनोब्ला बे जोंनि डिलिमिटेशननि खोथा स्टेट डिलिमिटेशन एसेम्ब्लि सेगमेंट आरो पार्लियामेंटारि सेगमेंट बिनि सायावनो जोंहा सावरायनांगौआ अत्यन्त प्रयोजन दिनैहाय गोबां संगठन गोबां मानसिफ्रा कमेन्ट होदों बुंदों धरना होदों जे जोंहा बिटिसि 6 शेड्यूलनि सिङावनो मोननै सेगमेंट जानांगौ किन्तु दुखुनांथाव साननांगौ बाथ्राया मा नै दाखालिसो बिटिसिआव इउपिपिएलआ गावसोरनि दारै एमएलए समष्टिया 15टा जाबाय
आरो बिदिनो एमपि समस्थिनि खोथाबो बुंबाय दाउ अमा सिथारलायनानै रंजालायनानै बमा गावनाय जाहैबाय दिनैहाय जोङो प्रश्न खालामगोन अदालगुरि पार्लामेन्टारि सेगमेन्टनिफ्राय अदालगुरिनिफ्राय जोंनि बिटिसिनि बे 6था एसेम्बलि सेगमेन्टखौ लांनायाव नोंसा आखाइ दं नामा नोंसोर थासान्दियाव मानो बेबायदि जाखो दिनैहाय बिटिसि 6 शेड्युलनि मोनफा मोनफा बे एमएलए सेगमेन्टखौ जुदि नन बिटिसिआव थानाय पार्लामेन्टारि सेगमेन्टआव जुदि हरनाय जायोब्ला बिटिसिनि एक्जिस्टेन्सआ बबाव थाबावनो बिटिसिआ बोरै जोरबावनो बिटिसिआ जाहैदों 2003 नाव बियो सुक्ति जादों भारतनि जोंनि सांसद पार्लामेन्टआव मोननैबो सदनाव बिल पास खालामनानै राष्ट्रपतिया सहि होदों एक जादों आयेन जादों भारत संबिधाननि संबिधानाव सोसननानै संबिधाननि धारानि 224 आरो 275 आर्टिकेलाव 6 शेड्युल हिसाबै बिटिसिखौ गठन खालामनाय जादों स्पष्ट लिरनाय दङ बेवहाय जे बिटिसि ओनसोलाव जि मोनसे जोंहा एरिया दं बे एरिया हिसाबैनो जोंहा थानांगौ एमएलए सेगमेन्ट हिसाबै एमएलए सेगमेन्ट हिसाबै थानांगौ आरो एमपि जुदि सेगमेन्ट मोननै जुदि जादोंब्ला बे मोननै जानांगौ आरो खुनु दिन जोंनि बिटिसि 6 शेड्युलनि स्पिरिट बायदियै बे एमएलए सेगमेन्टखौ दस्रा पार्लामेन्ट सेगमेन्टआव हरनायनि रावहाबो मोन्थाय गैया आरो बेखौ हाया खिन्थु दिनैहाय पलिटिकेल कनस्पिरेसि खालामनानै बेखौ दिनैहाय हरनो नागिरदों बिदिब्ला बिटिसिआ सानसे थाबावनो पार्लामेन्टारि सेगमेन्टनि थाखाय जोंनि अदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङावनो 6था एमएलए सेगमेन्टखौ जुदि हरनाय जायोब्ला बे मा मिन्स खालामदों बियो डिप्राइभ जागोन ना जाया अथन्त डिप्राइभ जागोन जों बन्सित जागोन बिटिसिनि सिङाव थानाय 6था एमएलए सेगमेन्टआ दिनैहाय बाहेरायाव थांनानै बे बिटिसि बासिया मा बेनिफिट जागोन बेनिखायनो जोङो दुखु मोनदों खुद्रिदों आरो बे हिसाबै जोङो मा खालामदों बे एसेम्बलिखौ जोङो बयकाट अर्थात मा खालामदों जोङो एसेम्बलिखौ बाहागो लायाबानो जों आउटआव फैदों बाहेरायाव फैदों बे खारन आरो जुदि जोङो नायोब्ला दहाय बुंदों आङो 2003 आव जिथु बिटिसि सुक्ति जादों बेखौबो एसे जोंहा मिथिनाया मोजां बिटिसि सुक्ति जानायनि उनाव 275 आर्टिकेलाव फैनायनि उनावहाय बे 6 शेड्युलाव जोंनो माखासे क्षमता होनाय जादों जोंनो डिपार्टमेन्ट होनाय जादों जोंनो 40 साबजेक्ट अर्थात 40टा डिपार्टमेन्ट जोंनो होनाय जादों आरो बे डिपार्टमेन्टनि सायाव जों आयेन बानायनो हायो दहाय बुंदों एडिशनेल पावार अफ बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल टु मेक लस होनदों आरोखि जोङो आयेन दानानै जोङो जोंनि बिटिसिनि जेनाखि क्षमता बेखौ एक्सारसाइज खालामनो हायो रायजोनि इन्टारेस्टआव दिनैनि इउपिपिएल सरकारा मा बुजिदों जों बुंनो रोङा 16था डिपार्टमेन्टनि खोथा डिसिनो हरनाय बेखौ नोंसोर इतिमध्य मिथिगौ बे डिपार्टमेन्टनि सायाव स्टेट गभर्नमेन्टआबो अभारटेक खालामनो हाया एक्सारसाइज खालामनो हाया खारना जाहैदों बे डिपार्टमेन्टफ्राबो जोंनि भारत संबिधाननि 246 आर्टिकेल 7 शेड्युलनिफ्राय मोननाय 246 आर्टिकेलनि भारत संबिधाननि 7 शेड्युलनि जेनाखि माबायाव दङ जेनाखि थख' संबिधानाव दङ इउनियन लिस्ट दङ स्टेट लिस्ट दङ कंकारेन्ट लिस्ट दङ
दा जोंनाबो बे 7 शेड्युलनिफ्रायनो जोंनि डिपार्टमेन्टखौ होनाय जादों जोंनो एसेबां क्षमता होनाय जादों खिन्थु दिनै इउपि सरकारा बे जोंनि बिटिसिनि पावारखौ एक्सारसाइज खालामनायाथ' बाध्य बेखौ मोनसेनिफ्राय मोनसे हरनाय जादों बेबो बिटिसिया बे जोबलांनाय अर्थात बिटिसि 6 शेड्युलनि स्पिरिट बिटिआर सुक्तिनि गेजेरजों मोनसेनिफ्राय मोनसे थांनो नागिरदों दा बेखायनो जोङो कनसियास जानांगोन 6 शेड्युलखौ जों 6 बिटिसि 6 शेड्युलखौ जि मोनबाय जायनि दारै जों 15 बोसोर जोंनो बे 6 शेड्युलनि दारै नांगौ बादियै रायजोनि समस्याखौ जों खालामनो हादों दिनैहाय पावार एक्सारसाइज खालामनायावबो बिसोर दिनैहाय हादों नामा बिसोर दिनैहाय गोसोबादि सालायनो हायाखै सोरजोंबा दिनैहाय बिसोरो हुकुम जारि खालामजादों बे गतिके बिटिसिखौ जुदि बासायनांगौब्ला एमएलए सेगमेन्टखौ जुदि बासायनांगौब्ला पार्लियामेन्ट सेगमेन्टखौ जुदि बासायनांगौब्ला जोङो खोथा बुंनांगोन जोङो रायजो राजाफोरखौ बुजायनांगोन आरो रायजो राजाफ्राबो बुजिबाय आरो जों सब गासिबो कनसियास जानानै जोंनि एसेम्बलि सेगमेन्टनि दानायनि बेहाय जोङो थिग थानांगोन जोंनि पार्लियामेन्ट सेगमेन्ट दानायनि बेवहाय जों थिग थानांगोन आरो बिटिसि 6 शेड्युलखौ खुनु दिन जोङो भायलेसन खालामहोनायाव गैया बियो जोंनि भारतनि संबिजिरनि सिङाव दङ बेखायनो बुंदों बिटिसि 6 शेड्युल इज इनसार्टेड इन द कन्स्टिटिउसन अफ इन्डिया बेयाव हाबनानै दंसै इसिबां गोरा राफोद दिनैहाय प्रमद बर' इउपिपिएलआ मोनसेनिफ्राय मोनसे बे क्षमताखौ बेबहार खालामनायाथ' बाध्य माने दिनैहाय गोमालांनोसो हमदों आरो दिनैनि एसेम्बलियाव आरो किसुमान खोथाखौ जोङो जेरैखि जों प्रश्न खालामदों बे प्रश्न खालामनायनि एन्सारखौ जों मोन्दों आरोखि जोंथ' वाकआउट जाबाय जों मानो थाबावनो आसोल बिसय पार्लियामेन्टारि सेगमेन्ट दानाय एसेम्बलि सेगमेन्ट दानायखौनो जुदि रायलायाब्ला बबाव रायलायनो जों बेखौलाय बिटिसि एसेम्बलिया जों लुबैदोंमोन बिटिसि एसेम्बलियाव दिनैहाय रिजलिउसन लानांगौ बिटिसिआव एसेम्बलियाव रिजलिउसन लानानै अदालगुरि हिसाबै मोनसे पार्लियामेन्टारि सेगमेन्ट दानानै बेखौ चिफ इलेक्सन कमिसननो हरनांगौ होननानै जोङो दाबि खालामदोंमोन दाबि खालामनायनि थाखायनो प्रश्नबो होदोंमोन खिन्थु बिथांमोनहा जोंखौ दिनैहाय बे सुजुगखौ होआखै आरो बे जोंनि थाखाय खथि जागोन हायोमोन बिटिसि एसेम्बलियाव 40टा जोंहा प्रतिनिधि दङ नमिनेटआ बेसेबां दङ 6टा नाम्बार 46 एमसिएलएआ जुदि दिनैनि हाउसआव दिनैहाय जुदि रिजलिउसन जुदि लानानै प्रमद बर' नेतृत्वआव बेखौ जुदि जोङो रिजलिउसन पास खालामनानै हरोब्ला जायियानो खोथा गैया दिनै बिथांमोनहा बेखौ खालामहोयैनि खारनाव मा दङ जोंहा बे मोनसे प्रश्न जानानै थाबाय सोंनाय जानानै थाबाय बे गतिके जोंना बेनो दिनैहाय जों बेखौनो सिद्धान्त लादों जे खुनु दिन माने जोङो बे एजेन्डाखौ जुदि रायलायहोआब्ला डिसकासन गैयाब्ला जों सोंनायनि बा डिसकासननि जुदि जेबो स्कप होआब्ला बे एसेम्बलियाव थांनो लाब गैया बेखायनो जों जादों आरोबाव मोनसे बेहाय दं जे बेहाय होननाय जादों स्पष्ट भाबै बेहाय होननाय जादों जे सोंनाय जादोंमोन जे आसाम सरकारनि दारै सुफुंनाय आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट 2022-23 4th ग्रेड 3rd ग्रेड आनजादाव उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ बिटिसि ओनसोलाव बबे बिफानाव साबेसे थिसननाय जाखो बिनि डाटाखौ मोननांगौ बुंथिगिरि बिथांनि गेजेरजों मिथिहोहरनाय जाबाय बे सोंनाय जादोंमोन किन्तु एन्सारा मा जाहैबाय अनारेबल सिएमनि एन्सार आइसिना पार्सनेल बिटिसि रिप्लाइआ मा जाहैबाय निल मा जादों बे मा फोरमायदों होनो हायाखै बिटिसि 6 शेड्युलाव 4th ग्रेड 3rd ग्रेडखौ साख्रि होनायनि क्षमताखौ जोंनो होदों 15 बोसोराव जों बिदि होबोदों दिनैहाय दा बर्डआनो दादों ना दिनैहाय साख्रिखौनो होनो हादों कमन रिक्रुटमेन्टआव थांजोब्बाय बबे साख्रि होबावनो रेकर्ड गैया निल होबाय बे रेकर्डआ
बिटिसि सेक्रेटारिनि होनाय रेकर्ड बिसोर जेखि बुङा सोरबा बुंदों ओरैबायदि होदों इसिबां स' होदों इसिबां हाजार होदों बे बेस्लास बे जाहैदों बिटिसि सेक्रेटारिनिफ्राय सोंनायनि उनाव रिजाल्ट निल थारमाने होआखै गैया होमबा मा जानो नागिरदों बिटिसिआव मा जानो नागिरदों माने गासिबो गैया जानो नागिरदों दा जोंना बेनो जे बिटिसिखौ जों जेरैबाबो जों धंस' खालामनो हानायाव गैया बिटिसिनि समस्थिखौ जों अल'थर जाहोनायाव गैया जोङो पार्लियामेन्ट सेगमेन्टखौ जों जेरावबो मोननै मोननांगोन उइदिन बिटिसि आरो बे बिटि सिङाव थानाय एसेम्बलि सेगमेन्टखौ जोङो बेलेगाव हरनाय नङा स्पेसियेलि अदालगुरिया जोंहा मोनसे पार्लियामेन्टारि सेगमेन्ट जानांगौ जोंनियाव दा 22 लाख भटार जाबाय बिटिसिआव मोननै रानोब्ला 9 लाख आरामसे मोननै मा जायो पार्लियामेन्टारि सेगमेन्ट जायो बेलेग स्टेटआवथ' 7 लाखजों जादों जोंनाव 9 लाखजों मानो जाया जानायनि खोथाखौथ' बाद हो खालामनाय खोथाखौ जोंनिखौ हरबावनोसो नागिरदों बेथ' आनफरचुनेट नङा होमबा जों बिटिसि बासिनि थाखाय बे आनफरचुनेट बे गतिके दिनै जोङो बेखायनो जोङो बुंदों आरो जोङो बेखौ जोङो स्टेन्ड लाबाय थागोन जेसेबां दिन जाया जोंनि बे होख्रावनाया जाबाय थागोन जोंनिया धरनाया जाबाय थागोन जोंनि हाग्रामा महिलारि सारा स्टेन्ड लानानै बुंबाय थादों जोंहा अदालगुरि पार्लियामेन्ट सेगमेन्टआ जानांगौ आरो हे गतिके जोंबो जोंनि सारनि बुंनाय बा बोथिन बायदियै जोङो जोंनि माने अदालगुरि जेरैखि पार्लियामेन्टारि सेगमेन्ट बेखौ बोरै खालामनांगौ बोरै खालामब्ला मोनगोन बेनि थाखाय जोङो दा खामानि मावलांबाय थागोन